खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय गोबाव सम आखायाव हाथियार लानानै सोमावसारनाय बारग' एनडिपि बिएलएफआ रुंसारि जाबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय उल्थापानि सरलपारा गामिनि बारग' एनडिपिनि सासे गोख्रों सोद्रोमा प्रसेनजित बसुमतारी बिएलएफए बिथाङा गोलाव सम सुगार आरो किडनि बेरामजों भुगिनांनानै थांनाय हरनि 10 रिंगासो समाव अरायनि थाखाय गावनि नखरखौ नागारलाङो। चिरां जिल्लायाव गिख्रंथाव सिखावनि उदखार। गंसे स्कुटि आरो गंसे पालसारखौ खावनानै लाङो सिखावा। दासान्दि चिरां जिल्लायाव सिखावनि उदखारखौ बारानिफ्राय बारासिन जालांनाय नुनो मोननाय जादों। बेबादिनो दिनै हरनि 3 रिंगासो समाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमना दादगारि हाथिसार ओनसोलनि 2 नं फुलबारि गामियाव हरसेयावनो गंनै गारि रुबा बसुमतारीनि AS19R 1074 नाम्बारनि स्कुटि आरो दिजेन बर'नि AS15Q 2067 नंनि पालसार गारिखौ हरनि खाबु लानानै सिखावा खावनानै लाङो। बे गंनै गारिखौ बहाबा नुसनबायोब्ला 7099085758 7099506993 मबाइल नाम्बाराव कल खालामना खौरां हरनो खावलायहरदों। गंसे ट्राकनिफ्राय रां लानायनि दायाव पुलिस कनस्टेबलखौ साख्रिनिफ्राय होखारबाय। हाइलाकान्दिनि कनस्टेबल रुद्रा सिंहआ होखारजाबाय। नायबिजिरनायनि उनाव कनस्टेबल रुद्रा सिंहखौ होखारनाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला मिजोरामनिफ्राय फैनाय ट्राकनिफ्राय कनस्टेबल रुद्रा सिंहआ रां बुथुमदोंमोन। बे जाथायनि उनाव कनस्टेबलआ होखारजायो। मणिपुरनि मोनसे जाथाया हादरखौ लाजि फोनांदों एबा सोमावग्लुंहोदों। मणिपुराव हारियारि दाङाबाजिया सोलिगासिनो थानाय समावनो मोनसे भिडिअ'आ दासान्दि ससियेल मिडियायाव गोबां गोसारदों। बे भिडिअ'आ हादरखौ लाजि फोनांदों। भिडिअ'नि बादिब्ला माखासे सुबुंनि दोलोआ सानै कुकि हारिनि आइजोखौ लंथं खालामना बेरायहोदों। बे जाथाया मणिपुर कंपकपि जिल्लानि बिफाइनरम गामियाव सोमजिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सानै आइजोनि गेजेराव सासेखौ हानजायारि जिनाहारि खालामो लांसुनिया सुबुंनि दोलोआ। बे जाथायखौ मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहआ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो दायनिगिरिफोरनि सायाव गोख्रों एक्सन लानाय जागोन होननानै टुइट खालामो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लाटु सिंहखौ होखारनानै गोदान भाइस चेन्सेलर थिसनफिननांगौनि थाखाय दिनै मुलुगसोलोंसालिनि लांगोनायावनो क'क्राझार जिल्ला एबसु आरो बर' थुनलाइ आफादआ जथायै धरना हाबाफारि लानानै भाइस चेन्सेलरनि मावख'खौ थालाबो होनाय जायो। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनिफ्राय बाहागो लायो फारियै लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि आरो गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारीया। बुंथिगिरि महरै बाहागो लानानै लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि बिथाङा CM भिजिलेन्सआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरनि मुङाव करापसन खालामनायनि थाखाय मुलुगसोलोंसालिनिफ्राय रिपर्ट बिहरनायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। सासे कराप्टेड सुबुङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर जानो हाया होननानै गावनि बिबुंथियाव बिथाङा बुंबावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।